दिनै गेदेमा सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मनि 24थि मुंख्लं सान। सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि 24थि मुंख्लं सानखौ बोसोरफ्रोमबो फालिनाय बादि दिनैबो क'क्राझार सोहोरनि साखाथि सोनाब फारसे सान्दामारियाव थानाय मांखरसालियाव फालिदों। सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मखौ जों रावबो बावनो हाया। जाय गेदेमाया देबनागिरि हांखोजों लिरनो आरो फरायनो थाखाय बर' हारिनि थुनलाइनि फोथाराव गोजोरथि खालामनो नाजानायानो बिथांनि जिउनि सुथुर जाना फैदोंमोन। बिथांनि जोनोमा 1948 मायथाइनि 28 फेब्रुवारियाव क'क्राझारनि बातारमारि गामियाव जोनोम मोन्दोंमोन आरो बिथांनि फरायनायनि जागायजेननाया बे गामिनि गुदि फरायसालियावनो जादोंमोन। बर'नि राव थुनलाइनि थाखाय जिउ बाउलांनाय सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मआ सासे समाज सिबियारि, लिरगिरि, दैदेनगिरि आरो खन्थाइगिरिमोन। बिथाङा 1990निफ्राय 2000 मायथाइसिम बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि, लोगो आफादगिरि आरो मासिगिरि महरै खामानि मावदोंमोन। बर' हांखोनि लिरनायखौ रमान हांखोनि सोलायै देबनागिरि खालामनायनि जाहोनाव माखासे सुबुंफोरनि खैसाराव गावनि आंगोनि बर' हारिनिनो उदखारि हानजा एनडिएफफोरनि गुलियाव 2000 मायथाइनि दिनैनि सानावनो मुंख्लं जानांदोंमोन। दिनै गेदेमा सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मनि 24थि मुंख्लं साननि हाबाफारि बायदियै बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ आद्रा जौथाइसिम बिरहोयो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारिया। मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि मांखरसालियाव आलारि बाथि सावनायजों लोगोसे बिबार बावजेनो मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि फंबाय सर्बेश्वर बसुमतारिया। मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावजेनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। हाबाफारियावनो बिनेश्वर ब्रह्म फोथाय फुन्जिनि सोद्रोमाफोर, बर' थुनलाइ आफादनि मिरुजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्ला गुदि आफादफोरनि बिबानगिरिफोर, मन्त्रि उरखाव-गोरा ब्रह्म, एमएलए लरेन्स इस्लारि, एबसुनि आफादगिरि दिपेन बर', गाहाय नेहाथारि खनिन बसुमतारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरिफोर, बर' हारिमु आफादनि बिबानगिरिफोर, बर'नि गुबुन गुबुन माहारियारि गौथुमफोरनि बिबानगिरिफोरजों लोगोसे मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि नखरनि सोद्रोमाफोर आरो फरायसाफोरा बाहागो लायो।
खान्थिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्म बर' साहित्य सभार सभापति आছিলে एजन साहित्यिक आছিল पण्डित आছিলে बर' जनगोष्ठीर एजन मार्गदर्शक आছিলে আৰু তেখেতক ক'বলৈ গ'লে बर' जनगोष्ठीर एजन আগশাৰীৰ নেতা যিসকল বৰ জনগোষ্ঠীৰ জন্ম লৈছে তেখেতসকলৰ ভিতৰত অন্যতম আছিলে আৰু সেই বিনেশ্বৰ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াক 2000 চনৰ আজিৰ তাৰিখত গুলিয়াই হত্যা কৰা হৈছিলে আৰু সেই দিনাৰ পৰাই আজিৰ দিনটো বড়ো সাহিত্য সভাৰ নেতৃত্বত শোক দিৱস হিচাপে পালন কৰি আহিছে আৰু বিনেশ্বৰ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াক সন্মান দিবৰ কাৰণে শ্ৰদ্ধা জনাবলৈ প্ৰত্যেক বছৰে বড়োৰ সকলো দল সংগঠন নেতৃবৃন্দ ইয়াত উপস্থিত হয় আৰু ময়ো প্ৰায় প্ৰত্যেক বছৰতে ইয়াতে আহিবলৈ চেষ্টা কৰোঁ কাৰণটো হৈছে যে আমি বড়ো সংগ্ৰামৰ তৃতীয় জেনেৰেশ্যন হিচাপে সেই সময়ত তেখেতক লগ পাইছিলোঁ যি সময়ত বহুত ক্ৰাইচিছ চলি আছিলে ভাইলেন্স চলি আছিলে হিংসা চলি আছিলে সেইখিনি সময়ত সমাজক সঠিক পথেদি আগবাঢ়ি নিবৰ কাৰণে আৰু জনগোষ্ঠীটোক ন্যায় প্ৰদান কৰিবৰ কাৰণে বিভিন্ন কাম কাজবিলাক চৰকাৰে যেনেকৈ কৰিব লাগে সেইবিলাক আগুৱাই নিয়াৰ কাৰণে তেখেতে দায়িত্ব লৈছিলে আৰু বড়ো জনগোষ্ঠীৰ যিটো বিভাজিত এটা পৰিৱেশ আছিলে এই সময়ত সেইটো একত্ৰীকৰণ কৰাৰ কাৰণেও তেখেতে চিন্তা কৰিছিলে যাতে এটা সুস্থ পৰিৱেশ আনিব পাৰে আৰু সুস্থ পৰিৱেশ আনিলেহে আমাৰ সামাজিক অৰ্থনৈতিক ৰাজনীতিক সকলো দিশত আগুৱাই যাব পাৰিব এই কথাটো তেখেতে চিন্তা কৰিছিলে গতিকে আজি বিনেশ্বৰ দা 2000 চনত হেৰাই গ'ল কিন্তু আজিলৈকে আমি তেখেতক জীৱিত অৱস্থাতে থকা যেন পাওঁ কাৰণ তেখেতে যিবিলাক কথা কৈছে বা আমি সেইখিনি সময়ত তেখেতৰ পৰা শুনিছিলোঁ এই প্ৰত্যেকটো কথাই আখৰে আখৰে আজিৰ দিনতো ৰিলেভেণ্ট হিচাপে আছে আৰু আমি সেইটোৰ ওপৰতে কাম কৰি আছোঁ গতিকে মই প্ৰথমে তেখেতৰ স্বৰ্গীয় আত্মাৰ প্ৰতি মোৰ শ্ৰদ্ধাঞ্জলি জনাইছোঁ তেখেতৰ পৰিয়ালৰ প্ৰত্যেকজন সদস্যলৈ মই সমবেদনা জ্ঞাপন কৰাৰ লগতে মোৰ তৰফৰ পৰা মই মৰম যাচিছোঁ আমি অনাগত দিনত তেখেতক শ্ৰদ্ধা দিয়াৰ কাৰণে তেখেতৰ যিটো আদৰ্শ নীতি তেখেতৰ চিন্তাধাৰাবিলাক সজীৱিত কৰি ৰাখি বড়ো জনগোষ্ঠীক আগুৱাই নিয়াৰ কাৰণে সদায় কাম কৰি যাম আজি ইয়াত গৌৰাঙত তেখেতৰ ষ্টেচুটো নিৰ্মাণ কৰা হৈছে আৰু এই বছৰৰ ভিতৰতে প্ৰায় 2 কোটি টকা খৰচ কৰি এই গোটেই পাৰ্কটো ডেভেলপ কৰা হ'ব যাতে তেখেতৰ যিটো আজি বাৰিয়েল গ্ৰাউণ্ড এইটো খুব ভালকৈ ডেভেলপ কৰিব পাৰে আৰু প্ৰত্যেক বছৰে সমগ্ৰ অসমৰে বিভিন্ন অঞ্চলৰ বড়ো জনগোষ্ঠীৰ ৰাইজে আহি তেখেতক যাতে শ্ৰদ্ধা জনাব পাৰে তেনেকুৱা এটা ডেভেলপ কৰাৰ কাৰণে চিন্তা কৰিছে আৰু আমি চৰকাৰত অহাৰ পিছত আজি নলেজ চেণ্টাৰ আমাৰ 420টা VCDC আছে 420টা VCDC 420টা নলেজ চেণ্টাৰ নিৰ্মাণ কৰাৰ কাৰণে ইতিমধ্যে আধা ইয়াৰ নিৰ্মাণ কাৰ্য হৈ গ'ল বাকীখিনিও নিৰ্মাণ কৰি বিনেশ্বৰ ব্ৰহ্ম যিহেতু তেখেতে জ্ঞানৰ ভঁৰাল আছিলে সেইকাৰণে এটা জ্ঞান কেন্দ্ৰ নিৰ্মাণ কৰাৰ কাৰণে আমি কাম হাতত লৈছিলোঁ আৰু সেই কামখিনি প্ৰায় 70% ইতিমধ্যে সম্পন্ন হৈ গ'ল গতিকে আজিৰ দিনত মই তেখেতক শ্ৰদ্ধা জনোৱাৰ লগতে তেখেতৰ নীতি আদৰ্শ সদায় জীয়াই থাকক এইটোকে মই কামনা কৰিছোঁ जों बयबो मिथिगौ बिनेश्वर ब्रह्म सारा सोर बिनेश्वर ब्रह्मनि जि बिहोमा हारियाव बे जोबनो गैया बिथांखौ बावनाय माने जोङो हारियानो फाप मावनाय जागोन जों बिथांखौ बावनो होआ जों बावा बर' थुनलाइ आफादनि बिथाङा नाथाय बिथांखौ जों अकल माने बर' साहित्य सभानि बा बर' थुनलाइ आफादनिल' होनबा जानाय नङा बिथांनि जि दैदेननाय बिथांनि जि मावनाय बिथांनि जि बिहोमा बे बिहोमाया हारिनिनो बिहोमा हारिनिनो मावनाय मानोना बिथाङा जि थांखिनि थाखाय जि जाहोननि थाखाय जिउ बावदों माने बुहुमाव बेबायदि उदाहरन गैया खोमा नाथाय बिथाङा हारिनि थाखाय गावनि जिउखौनो बावसोमदों बेयो जोंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे दुखुनि सानबाबो आं दिनै बुंगोन बिथांनि जिउ बावसोमलांनाया सुप्रिम सिक्रेट बायसा जोंनि हारिनि थाखाय मोनसे थुलुंगानाय जोंनि फैबाय थानाय उन जोलैफोरनो जोङो खोन्थानांगोन जे बिनेश्वर ब्रह्मआ सोरमोन मानोना आथिखालनि जोलैफ्रा मिथिनो नागिरा जे बिनेश्वर ब्रह्मनि बिहोमाया मा बेखायनो जों दिनै बेबायदि हाबाफारिखौ जोङो खुंनानै बेबायदि हाबाफारिखौ जों खालामनानै जोङो जोंनि जाखांबोनाय उन जोलैनो जों खोन्थानांगोन जे बिनेश्वर ब्रह्मआ थारैनो सोरमोन बिथांनि सिमाङा मामोन बिथांनि मिजिङा मामोन बिथाङा मा खालामनो नागिरामोन हारिखौ लानानै दिनै बिथाङा जोंनि हारिनो जि मोनसे थाजोर मोनसे बिहोमा होलांबाय जुदि जोंनि रावा बै समाव
रमान हांखोजों जुदि फैनायमोनब्ला जोंनि रावा दिनै भारत संबिजिरनि 80 फारियाव हाबनाय नङामोन बे बाथ्रा स्पष्ट बेखायनो जों दिनै बिथांखौ बावा जों बावनो होआ दिनै जोङो बिटिआरनि चिफ सारखौ जों बुंदों जे जोंहा बिनेस्वर ब्रह्म सारनि जि मावलांनाय बिथांनि जि अबदान बे अबदाना गोबां दङ नाथाय बिथांखौ फबनाय जायगाया जेरैबायदि डेभेलप जानांगौ बेबायदि जायाखै जोङो सरकारखौ जों खावलायदों चिफ सारखौ जों खावलायदों आरो चिफ साराबो दिनै जोंनो बे खोथाखौ होदों जे बेवहाय बिथाङा 2 कौटि रांनि माबा मोनसे मोजां प्रजेक्ट खालामगोन दिनै जोंहा बिथांनि मुङै ट्रास्ट दङ बर' थुनलाइ आफादा 50,000 जों बोसोरफ्रामबो होयो दिनै जोंहा बे 50,000 रांखौनो होनो हानायनि केपासिटियानो गैया मानो जोंहा फोथाय फुन्जियाव गरसेबो रां गैया बे बाथ्राखौ दिनै चिफ सारनो खोन्थानाय जादों चिफ सारा दिनै जोंनो खोथा होदों बे गासैबो बेलायाव आरो जों सानो जोंनि मानिजाथाव चिफ सारल' नङा जोंहा मोनसे दायित्व दङ बिनेस्वर ब्रह्म सारा थैबाय नाथाय बिथांनि मुंखौ गोथां खालामनानै गालांनाया जोंनि दायित्व जोंनि बिबान होननानै जों फोथायो जोंनि दिनैनि बे हाबाफारियाव जों दहायनो बुंखादों जे बारा गेदेर जों खालामाखै नाथाय अब्लाबो दिनै ओरैबायदि जों गोजोननाय मोन्दों बे हाबाफारियाव बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार फैदों आसाम सरकारनि मिनिस्टार केबिनेट मिनिस्टार उरखाव ब्रह्म सार फैदों जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिजों लोगोसे बिथांनि गासैबो टिमा फैदों दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि दैदेनगिरि बिथांमोना फैदों दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि दैदेनगिरि बहाय फैदों हारिमु आफादनि दैदेनगिरि बिथांमोना फैदों क'क्राझार कलेज माने बेनि सोरगिदिं थानाय माखासे फरायसालिफोरनि फरायसा फरायसुलि बहाय फैदों बिबि इन्जिनियारिं कलेजनि मानिजाथाव गोरायुं बिथां बहाय फैदों बुंनो थाङोब्ला क'क्राझारनि गासैबो गेदेमा सुबुं बाहाय बाहागो लादों आरो बेनि अनगायैबो जोंनि माने बड' साहित्य सभानि गुबुन गुबुन जिल्लानि थानाय दैदेनगिरि बिथांमोना बाहाय बाहागो लाफैदों बे थारैनो जोंनि थाखाय थुलुंगाखांथाव आरो मोनसे थुलुंगाखांथाव बेनो जे नोंथांमोना फैनानै बे गासैबो जेनोखि खौरां जि मार्केट निउस बेखौदि नोंथांमोना लाफैदों बे जोबोद जोंनि थाखाय थुलुंगाखांथाव जों रंजानाय मोन्दों जों बरायदों गासैखौबो